खुलुमबाय एसबी बड निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रामबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो हागोन दिनै 23 सेप्तेम्बर दुर्गा फुजा जानो गेजेराव माखासे सानल'सै दुर्गा फुजानि थाखाय गोजोनथाव खौरां फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायजो सोरखारनि सिङाव साख्रि मावनाय मावथिफोरा बे दानाव सिगांनो दान बान्थाखौ मोननो हागोन दुर्गा फुजानि गभर्नमेन्ट हलिडेखौ नोजोर होनानै अदेबानि दुर्गा फुजानि समाव अफिस कासारिफ्रा बन्द थागोन बेनिखायनो रायजो सोरखारनि सिङाव साख्रि मावनाय गुबुन गुबुन बिफाननि मावथिफोरनो बे दानाव सिगांनो दान बान्था होनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावदों फैगौ 29 सेप्तेम्बरनिफ्रायनो गुबुन गुबुन बिफाननि मावफारियाफोरनो दान बान्था होनाय जागोन होननानै फोसावदों डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फिसा फिसा जेंनाखौ लानानैनो नोंथाङा नोंथांनि जिउआव जेननाय लादों नामा जुदि नोंथाङाबो जिउआव सोमजिनाय फिसा फिसा जेंनाखौ लानानैनो जेननाय लादों एबा गोजोननाय गैयै मोनदों अब्ला नोंथाङा सोमश्री बर'निफ्राय थुलुंगा लानाया गाहाम सोमश्री बर'आ सनितपुर जिल्ला हग्राजुलिनि 7 नं सनाजुलि गामिनि थागिबि दुखुथिया नखराव जोनोम मोननाय सोमश्री बर'आ जोनोमनिफ्रायनो आथिं थोंसे आरो आखाइ थाइसे गैजाया अब्लाबो जिउआव जेननाय लायाखै सोमश्री बर'आ सोलोंथाइ लानानै जिउआव माबा मोनसे जानायनि सिमां दङ सोमश्री बर'नि मेगन थाइनैयाव गावनि सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय बिथाङा दा माजबाद कलेजाव 3rd सेमिस्टाराव फरायगासिनो दङ जोनोमनिफ्रायनो आथिं थोंसे आरो आखाइ थाइसे गैयाब्लाबो फरायनायखौ एंगाराखै बिथाङा लोगोसे लाइमोनफोरखौबो सोलोंथाइ लानो थाखाय खावलायहरदों सोलोंथाइ लानानै गाव गावनि आथिङाव जाहाथे गसङो आरो रावबो जाहाथे उदाङैनो थाया बेनि थाखाय लाइमोनफोरखौ खावलायहरदों सोमश्री बर'आ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि नखराव गावनि अनगायैबो बिमा बिफा फंबाय सासे आरो बिनानाव सासे दङ गायनो फुनो थाखाय हा गैया बिमा आरो बिफाया खुनुरुखुम खामला मावनानै आरो बन फाननानै फिसाफोरखौ फोरोंनाय आरो नखरखौ बेंनायनि खामानिखौ मावगासिनो दङ दिनैसिम बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनिफ्राय रावबो खौरां लाहैयाखै होननानै फोरमायथिदों लोगोसे फिसा साख्रि मोनोब्लाबो गोजोननाय मोनगोन मानोना बिमा आरो बिफानो गोजोन होनो हास्थायो होननानै फोरमायथिदों बिथां सोमश्री बर'आ बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव मोनफ्रोमबो सनिबार आरो रबिबाराव गोबां साउन्डजों डीजे प्रग्राम खुंनाय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जौ फाननायनि हेंथायै चिरां जिल्ला एबसुआ चिरां जिल्लानि डिसि आरो एसपिनिसिम कमप्लेन फाइल खालामदों लोगोसे जेरैखिजाया बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआ बन्द जानांगौनि थाखाय खावलायदों बिथांमोनहा मख'नो गोनांदि सामथाइबारि नेशनेल हाइवेनि साखाथियाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव थांनाय 17 सेप्तेम्बर बिश्वकर्मा फुजाजों लोब्बा लाखिनानै खुंनाय हाबाफारियाव मोसानाय मोनसे भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारनायनि उनावनो बेनि हेंथायै गसंदों चिरां जिल्ला एबसुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बिश्वकर्मानि सानाव बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव खुंनाय हाबाफारियाव उन्दै उन्दै गामिनि गथ'साफोरा थांनानै जौ लोंनाय सिगारेट सोबहैनाय बायदि भाइरेल भिडिअ'आ नुजादों बेखौ लानानैनो चिरां जिल्ला डिसि आरो एसपिनो कमप्लेन लेटार गथायदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे बेबायदि थासारिया थाबैनो बन्द जानांगौ होननानैबो डिसिखौ खावलायदों नङाब्ला साननै सानथामनि गेजेरावनो सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआबो थाबैनो बन्द जानांगौ होननानैबो खावलायो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे फोरमायथिबावदोंदि रिजर्टआव गोबां साउन्ड होनानै डीजे प्रग्राम खुंनायखौ लानानै खाथि खालानि गामिनि सुबुंफोर लोगोसे इउनिट एबसु गावबुरा थांनानै साउन्डखौ खम खालामनो थाखायबो खावलायहैनाय जादोंमोन नाथाय मानियाखै नाथाय जुदि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव लाइमोनफोरखौ जौ लोंहोनानै मोसाहोनाय बेबायदि हाबाफारिया सोलिबाय थायोबा चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला एबसुआ जिरायनानै थानाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा गरेस्वर फरायसालिनि लांगोनायाव गरेस्वर दख'रा फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसा आफादफोरा सोमावसारदों गरेस्वर कलेजाव फुल प्लेजेड एबा पार्मानेन्ट प्रिन्सिपाल गैयैखौ लानानै बिथांमोनहा सोमावसारदों बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला पार्मानेन्ट प्रिन्सिपाल गैयैनि थाखायनो कलेजनि नेमखान्थियाव बेले बेजे नुजाथिदों मोजाङै क्लास जाया कलेजखौ सामलायनायाव जेंना नुजाथिदों जायनि थाखाय फरायसाफोरा जेंना मोननो गोनां जादों बेनि अनगायैबो गरेस्वर कलेजखौ 3rd ग्रेडनि मावथि फुलेन बरायासो सामलायगासिनो दङ जायनि थाखाय कलेजनि फिथाइया लाथिख' जादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो 3rd ग्रेडआव साख्रि मावनाय फुलेन बराया कलेजखौ गावनि गोसो बायदियै सालायो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनिखायनो फुलेन बराखौबो साख्रिनिफ्राय थाबैनो बोख्लायनांगौनि दाबि खालामदों गुबुन गुबुन फरायसा आफादा
NIA, ED आरो रायजोनि पुलिस जथायै हादरनि मोनजिसे रायजोफोर आरो इउनियन टेरिटरिफोराव PFIनि हेंथायै रेड खालामदोंमोन, जेराव आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय सागु PFIनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरखौ हमनो हादों। नाथाय PFIआ मा आरो बेनि थांखिया मा? फै जों मिथिनानै लानि। PFIनि आबुं मुङा पपुलार फ्रन्ट अफ इन्डिया, मुस्लिमफोरनि मोनसे आफाद, जाय आफादा उदखारिफोरनो रां हरोमोन। बम बानायनाय, आइडि बानायनाय बेफोरनि थाखाय बे आफादाव एक्सपार्टफोर दंखायोमोन। एक्सपार्टफोरा बेफोरनि सायाव ट्रेनिं होयोमोन। लाइमोनफोरखौ PFIआव जइन जाहोनो थाखाय खामानि मावोमोन। मार्शेल आर्ट्सनि ट्रेनिं होनाय जायोमोन। इन्टेलिजेन्स विंबो दंखायो। राजखान्थिखौ धोरोम फारसे बोखावनायनि खामानि मावोमोन। अख्रायै मुस्लिम धोरोमाव सोनायनि खामानि मावोमोन आरो बेबायदिनो गोबां खामानि मावोमोन PFI आफादा, जाय जोंनि हादरनि रैखाथिनि थाखाय मोजां नङा। बेखौ मोनदांनानै PFI आफादखौ बेन खालामनो थाखाय थांनाय 2017 मायथाइयावनो NIAआ हम मिनिस्ट्रिनो लाइजाम गथायदोंमोन। बे लेखायैनो मैया सानसेनि गेजेरावनो हादरनि मोनजिसे रायजोफोर आरो इउनियन टेरिटरियाव NIA, ED लोगोसे गावबागाव रायजोनि पुलिसफोरा जथायै अपारेशन खालामदोंमोन, जायनिफ्राय सा 106 PFIनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरखौ हमनो मोन्दों। सा 106 हमनो मोननाय PFIनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरनि मादाव आसामनिफ्रायनो सागुखौ हमनो मोन्दों। गुवाहाटीनि हाथिगावनिफ्राय PFIनि नर्थ इस्ट रिजनेल सेक्रेटारि आमिनुल हक आरो दिसपुर ओनसोलनिफ्राय फरहाद आलीखौ हमनो हादों। बेनि अनगायैबो नागरबेरानिफ्राय साब्रै, करिमगन्ज, बाक्सा आरो बरपेटा जिल्लानिफ्राय साफायै हमनो हादों। फोरमायथिनाय NIA, ED आरो रायजो पुलिसआ PFIनि हेंथायै रेड खालामनाय मोनजिसे जिल्ला आरो इउनियन टेरिटरिफोरा जाहैबाय फारियै आसाम, केराला, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिलनाडु, उत्तर प्रदेश, अन्ध्र प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, दिल्ली आरो पुडुचेरी। दिमौ दैमानि उदखारजों भुगिनांनाय रोजा रोजा रायजो राजाफ्रा लामायाव ओंखारनानै दालां नांगौनि दाबिजों गोमसारहोदों। धेमाजि जिल्ला सिमेन्सापरिनि 40 गामिनि सुबुंफोरा दिमौ दैमानि उदखारजों गोलाव समनिफ्रायनो भुगिनो गोनां जाबोदों। सोमावसारग्रा बिथांमोनहा फोरमायथिनाय बायदिब्ला दिमौ दैमानि सायाव दालां लुफुंनो थाखाय बिथांमोना कंग्रेसनि सोरखारनिफ्राय लानानै दानि सोलिफुबाय थानाय BJP सोरखारनिसिम गोबां आर'ज खालामबोदों आरो सोरखारखौबो खावलायबोदों। नाथाय दिनैसिमबो दिमौ दैमानि सायाव दालां लुफुंजायाखै। गंब्रैजि गामिनि सुबुंफोरा बे दैखौ बारनानैनो थांनो गोनां जायो। फालांगिरिफोर, फरायसाफोर आरो सोरबा बेराम आजार जायोब्लाबो बे दैखौ बारनानैनो थांनो गोनां जायो, जायनि थाखाय अखा बोथोराव दै देरनायनि जाहोनाव फरायसाफोरा 6 दान फरायसालियाव थांनो हाया। खामानि मावहैग्राफोराबो 6 दान खामानि मावनो थांनो हाया, जायनि थाखाय रांखान्थियाव गोबां जेंना नुजाथियो। बेनि अनगायैबो सम मथे देहा फाहामसालियाव फाहामथाय हैनो हायैनि थाखायबो गोबां बेरामिफ्रानो थैनो गोनां जाबोदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो दिमौ दैमानि सायाव दालां लुनानै होनो थाखाय दानि BJP सोरखार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोख्रों दाबि खालामदों भुगिनांनाय रायजो राजाफ्रा। दोलोनि मावथिफोरानो राकेश ब्रह्मनि हेंथायै खौरांगिरि मेल खुंनायखौ लानानै मसलपुर ब्लक UPPLनि दैदेनगिरि आक्तुर रहमाननि खौरांगिरि मेल। दोलोनि गेजेराव माबा बेले बेजे जायोबा बेखौ जिल्ला कमिटि आरो सेन्ट्रेल कमिटिजों सावरायालासे खौरांगिरि मेल खुंनानै सासे EMखौ गाग्लोबनायखौ सोंखारियो होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो उननि समाव जाहाथे गावनि गोसो बायदियै खौरांगिरि मेल खुंनानै दोलोनि गेजेराव गुलाय गुजाय खालामा आरो EMखौ गाग्लोबा बेनि सायावबो सांग्रांथि होयो। आरो सोरबा जुदि दोलोनि हेंथा खोथा बुंथियोबा बेखौ दोलोनिफ्राय होखारनो थाखायबो सेन्ट्रेल कमिटिनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। मख'नो गोनांदि मसलपुर UPPLनि मावथिफोरा खौरांगिरि मेल खुंनानै राकेश ब्रह्मनि हेंथायै खोथा बुंथिफैदोंमोन। बिथांमोना फोरमायथिदोंमोन दि राकेश ब्रह्मआ गावनि बियाबावनो दोलोनि नेमखान्थि फालियालासे सासे EM जानानै चेयार टेबोल बुफाय बुसि खालामदों। प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै इयुथ लेभेलनि कर्मीफोरखौ गुन्दा लागायनानै बुहोदों। बेबायदियाव UPPL दोलोनि आदर्शआ बहा थांखो होननानै सोंथि खालामदोंमोन बिथांमोनहा। बेनि अनगायैबो UPPL दोलोखौ आदर्श दोलो होननानै बुंनाय जायोमोन, नाथाय राकेश ब्रह्मआ UPPL दोलोनि मान सन्मानखौ फोजोबस्रांबाय होननानैबो अजद होफैदोंमोन बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि सोरखाराल' सोलायदों, साननाय हनायफोरा दासिमबो सोलायाखै। बेनि अनगायैबो राकेश ब्रह्मआ 60 दान बान्था लायालासे मन्दिर मस्जिद गिर्जा लुनो थाखाय दान होगोन होननानै बुंथिदोंमोन, नाथाय राकेश ब्रह्मनि हेंथा गोबां फोरमान दं होननानैबो फोरमायथिदोंमोन बिथांमोनहा। डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स DRIआ 393 थुख्रा सना हमनो मोन्दों, जायनि लिरथाया 65.5
4.6 केजि आरो बेसेना 33.4 लाथिख' कौटि। सा सानजा भारतनि सिमाजों नांजाबनाय हादरफोरनिफ्राय मिजोरामनि गेजेरजों भारताव लाबोनानै आयेन बेरेखायै सनानि फालांगि खालामनो नाजादोंमोन। गुबुन हादरनि सनाखौ लकेल कुरियार सार्भिसनि गेजेरजों भारत हादराव फालांगि खालामनो नाजादोंमोन, नाथाय बेनि सायाव डाइरेक्टरेट अफ रेभिनिउ इन्टेलिजेन्स DRIआ स्रोद खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव महाराष्ट्रनि भिवान्डीनिफ्राय 120 थुख्रा सनाखौ हमनो मोनदों, जायनि लिरथाया 19.93 केजिमोन आरो बेसेना 10 कौटि 18 लाख रांमोन। सा सानजा भारतजों नांजाबनाय गुबुन हादरनि सनाखौ मिजोरामनि गेजेरजों बारहोनानै आयेन बेरेखायै फालांगि खालामनो नाजानाय बे एखे केसावनो DRIआ अपारेशन खालामनानै बिहार आरो दिल्लीनिफ्रायबो सनानि थुख्राखौ हमनो मोनदों। गासै मोन 394 थुख्रा सनाखौ हमनो मोनदों, जायनि बेसेना 33 कौटि 40 लाख रां जागौमोन। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।